दतमायाव केएलअनि साब्रै केडार हमदों। दिनै क'क्राझार जिल्लानि दतमायाव साब्रै केएलअनि केडारखौ पुलिसा हमो। हमनो मोननाय केएलअनि केडारखौ रामफलबिलनि 22 बोसोर बैसोनि कनक अधिकारी, अर्जुन राय, 34 बोसोर बैसोनि अनुपम राय आरो 22 बोसोर बैसोनि प्रसेनजित राय होनना मिथिहोयो। मख'नो गोनां बाथ्रादि थांनाय 4 दानसो सिगां दतमा बाजारनि गंसे गेलामाल दखानाव ग्रेनेड दोनलांनायनि जाथायाव लोब्बा दंमोन होनना पुलिसनि सुलुङा मिथिहोदों। गुबुन फारसेथिं हमजानाय केएलअनि साब्रै सुबुंखौ दिनै क'क्राझार बिजिरसालियाव हाजिर खालामो। गेलेनायखौ मोजां मोनग्रा एबा गावबा गावनि गथ'खौ पेन्सिल सिलाट मार्शल आर्ट्सनि गोख्रों गेलेगिरि खालामनो सानग्राफोरनि थाखाय मोजां खौरां। चिरां जिल्लानि सापागुरि पेन्सिल सिलाट मार्शल आर्ट्स एकाडेमियाव मुं थिसननाया सोलिगासिनो। नोंथांमोना नोंथांमोननि गथ'खौ सापागुरि पेन्सिल सिलाट मार्शल आर्ट्सनि एकाडेमियाव मुं थिसननो हागोन। फोरोंनायनि जायगाया जाबाय सापागुरि लावज्रिपारा दगरपारा गेलेग्रा फोथार आरो बेरांगाव हास्रावबारि। मख'जाथाव दि सापागुरि पेन्सिल सिलाट मार्शल आर्ट्स एकाडेमिनि सोलोंसाफ्रा गुबुन गुबुन जायगायाव गेलेहैनानै जाफुंसारदों। नोंथांमोनाबो नोंथांनि गथ'खौ सापागुरि पेन्सिल सिलाट मार्शल आर्ट्स एकाडेमियाव मुं थिसननानै पेन्सिल सिलाट मार्शल आर्ट्सनि आखा-फाखा गेलेगिरि खालामदो। सापागुरि पेन्सिल सिलाट मार्शल आर्ट्स एकाडेमि।